गाराय जादों नामा मोसौ आथिं? नै आरि गुगला बायदि जायो दा गुगला बायदि गावनो छिराना लायो आदै मा लोमजादों नामा आथिङा? आथिङा आगोलनिफ्राय दं बिसोरनिफ्राय औ दा आथिंआ आरो खर'बान बेसेबां बोसोर जाखो बे आथिं डिस्टार्ब जानायालाय? गोबाव जाबाय ना बे मादै बर' रोंगौ? बर' रोंगौ? गोरों ना लेरख' फिथाइ लेरख' नोंसोर मा होनो? लथख' लथख' जाहैदों बोरदोनफ्रा बेंगलाव लेरख'खौ जोंनावलाय हजोंहाय लेरख' होनो बोरदोनफ्रा लथख' दाउआ गोबां दंथारो माथो बा बिदि जाहोयो आरो दाउ आदारखौ बिदि जाहोयो आदैनो हांसोनो हांसोआबो आदैनिनो दाउआबो लेसनि पाकेटाव सोनानै जाहोबाय नै आदारखौ हांसोनोसो होदोंमोन दाउफ्रासो सिख'नानै जाबाय आगोलाव बाबा दाबुं औ हांसोफ्रा गिजबाय दाउफोरजों हायासै गैला हांसोआ मोनजायासै मा ओंख्रि जाखो मादै मा माख्रि? माख्रिया दासो संदों दासो संदों मा ओंख्रि संखो? खाख्लौ खाख्लौ ना ट्रेक्टर बानायदों बा मेकानिक्सफ्राबो बड' गोजा नामा? बड'खा बे नङा नैबे फैनाया आदानि ट्रेक्टरा मा जाखो? मा जाखो होनदां? गाज्रि जादों ना ओमफ्राय जोंहा नै फंबाय आदाया बर' माख्रि जाखांबाय? जाख' ओमफ्राय फंबाय मा नाम? जयजित मा लिरो? कारजि नोंसिनि गामियावबो कारजि गोजा नामा? कारजि जोब गासिबो बसुमता नारजि नारि बिदि गैया? ब्रह्म दङ आरो मोनसे आसामनिफ्राय फैनाया ब्रह्म गुमै खारबोबाय बाहाय रायजो जाफैबाय बाहाय आरो मा दंबावो कारजि ब्रह्म बसुमतारी होनो बिसोर हारिया मा टाइटेल दंबावो आदै आदा टाइटेल कारजि नङा बसुमता गैयाना होमबालाय कारजि जोब आरो ना गासिबो कारजि जोब ओमफ्राय नोंसिना गामियाव धोरोमा बाथौ गोजा बयबो ना आलदा आलदा? बाथौ जोब फल मलजों फुजा होग्रा ना फिथाइ सामथाइजों फुजा होग्रा बै हाथारनाया गैला ना? दाउसा फारौ हाथारनाया गैला? बे फल मलसै आरो ना फिथाइ सामथाइजों फुजा होनाय बेनोसै बाथौ जायफ्रा दंजानाय बिसोरो सिमेन्टजों लुबाय न'फोरखौ ओमफ्राय आदा बे गामिनि बर'फोरनि फरायनायफ्रा माबायदि? मोजां मा फरायनाय दं डक्टर इन्जिनियार? बेसिकेलि ग्रेजुवेशनबो दङ ओमफ्राय डक्टर गैया WBCS अफिसार दङ ओमफ्राय DFO दङ रेन्जार बि दङ ओमफ्राय स्कुल टिचार्सबो दङ बेहा काल्टिभेसनबो जायो आरो किसु बिजनेस दं ट्रेक्टर बायदों ट्रेक्टरनिफ्राय स्टन कालेक्ट खालामो अন্য जायगायाव फानहैयो हिसाबै दङ बाला अन्थाइ बेहा सिजोनेल हिसाबै आलु सालुबो गायो बे आरो क्रप्स दङ ओमफ्राय माने भुट्टा दुम्बा आरो दुम्बा मानि जुंखाम बेफोरखौ गायो ओमफ्राय सुइट पाम्किन गैया आलु सालु खाख्लौ जोगोनार बेफोरखौ आरो ना अमा राजा बा बेगें स्राव स्राव खुगाया गोलावथार न'खौ नायोबाथ' जौ सङो बायदि मोनबायलै एसे न'खौ बेरायनोसै गोग्गोम मोनामबाय जौ बाथौ दं फुरा गामियानो बाथौ जोब जाहैदों न'आ बेबायदि फुरा थिंनि वाल खम गरम जायोलै बे गरम दिनाव आरो थान्दा दिनाव ओरैबायदि थान्दा जाखागोन ओइ आदा मा माख्रि जानाय रा मैथा खारै मैथाजों माजोंमोन रा
나중에 मैथाजों नाजों 남준이 송내가 गोथाव जायो 나고 बिहामजोआ साबसे 사세로래 आंनि बियाय बियाय होमबालाय बिनि फिसाजोखौनो लाबोदों वा बिबाजै सानैजों नेपाली नेपालीसो बियो नेपाली बर' जानदाय ना जानदाय ना आली आली जानदाय ना क्यों हम लोग बोरो लोग तो नेपाली जानता है नेपाली लोग भी बोरो सीखना है ना 12 वर्ष हैन मा माख्रि जानाय मख्रियालाय मा जानाय थादों बिलाय ओमफ्राय बाजैयालाय बबेनि बेंगल ना आसाम बेंगलनिनो मा जायगानिफ्राय लाबोखो आरे प्रधानफारा फंबाय औ आङो आसामनिलै आसामनि बबेनि बरपेटा बरपेटा बा आसामाव मा जायगायाव थांबाय थायो नोंलाय बङाइगाव हजोंहाय खामानि मावहैयो ना आलासि दं बर्तमान आरोखि बिदिनो खामानि मावदोंमोन आं दा बर्तमान जेबो खामानि मावा ओरैनो दं बङाइगावआव मा मावोमोन आं फार्स्टआव गारियावमोन गारि सालायोमोन ना दा गैला आरोखि दा न'आव थाफैथ'बाय आं क'क्राझार 3 मास दंमोन इन्डि काउन्टाराव इन्डियानाव मोजां मोजां बरिया ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होननायखौ बुजिना बुजिया आदैयालाय मानो बुजिया बुजियो आसामाव थाङो ओंखायनो बुजियो ना सोरबा सोरबा बुजिया ना लाबोदोंना आसामनि लाबोदों जोंनि बेवहाय जायो जोंनि फंबाय माखलाय थायो आङो हाबा हुखा आङो बियादैफ्रा सासे आर्मि खालामो सासे सिआरपि खालामो आरो सासे फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि खालामो थांब्ला सानबा थायो थाना फैखायो आङो आरो सिफुं जेबो दामनानै फैयो दारायसै अके फैनो बायोसो आङो ओमफ्राय बिबोजायखौ जौ बिदै लोंहोबाय नामा बिबोजायखौ लोङा फैगोदान नहीं पीता है पीता है ना वो अच्छा वाला पिलाता है कि नहीं जैसा मिलेगा वैसा पिलेगा ना स्पेशल वाला पानी वाला सूखा वाला पिलाता ही होगा ना और रॉक्सी वाला पिलाता ही होगा मा माख्रि आंलाय खमां खानालाय आगै मा माख्रि जानाया मा ओंख्रि जाखांखो मादै जायाख' मा माख्रि दं जा अनो नामा आदैखौ मादैया अनो ना बिराद अनो ओमफ्राय गोसोथोनानै लानाय मोनदां ओंखायनो बिराद अनो गोसो थोलायाखै नायलायना होनाय ना सोरथो नायना होआ बिदा बिमा बिफा ना बिब' मिलायनानै रायजो राजायाव मादैया मा गामिनिमोन बे गामिनि गामिजों गामि बे सालखुमानि लानानै फैदों नामा लानानैथ' फैयाखै बेयाव जागा जुमि हा हु दं नालाय बेहाय लानानै फैबाय आरो नोंनाव आदैना बांद्राय हा हु गैयामोन गैया नामखौ साजायबाय बेयावथ' दाम गोरा ना हुआबो जों गोरिब मानसि बायनो हानाय नङा बिनि जुनै बहुद खम दामनि बायनानै दा संसार जालायो माइ गायग्रा हाफ्रालाय बेसेबां दङ आंनिया 2.5 बिगा बिथायाव जाबाय 3 बिगा दखान दं फिसानि दखान दं मा दखान जायाखै दा उनावहाय फिसाया खालामनानै जानाय सिमा बानायजोबबाय आरो ना दखान बानायबाय बानायाखै दासिम बानायाखै बेंगलनि बर'फ्रा दख'ना गानलाना गानो खमसै सासे सानैल' गानो सासे सानैल' जेला नै आइ आफाखौ फुजियो दा दख'ना सारा जाया माने सासे सानैल' गानोना गैला बावलांबाय लासैनो बर'आ गोमालांसिगोन नामा वेस्ट बेंगलनिया हारसासो जाजोब्बाय माथो गोमानिया जेखन फुजा पर्बन जायो लांगोन दाबिखायो फुजा खालामनायल' जायाना नों रावखौ रोङाबा दख'ना गानाबा हारसानिखौ लाजोबबा हारसानि लायाखै धोरोमल' फुजिनानैथ' जायाना बावाखै बेनोथ' धोरोमल' फुजिनानै जायाना नों धोरोमल' फुजिनानै मा जानांगौ नोङो दख'नाखौनो गाननो रोंला बर' रावखौनो रायलायनो रोंला होनबा बेनोथ' बर'फ्रा जोबसिगोन गैला 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोरनि उनावहाय जों फालिलांनाय बड' खोथाखौ बावनो मोना नोङो दाने थांथां फैथां रायदालायसै ओंखायनो होनदों बेबायदि थायोबा बर'फ्रा 25 बोसोर 30 बोसोराव गोमालांसिगोन बुजिदोंना
जोङो गामिखौ बेरायखांबाय दा नै ओंखाम जानो फैबाय नै ओंखाम जानोसै आदाखौ रोजा रोजा साबायखर आंजों फैफानायनि थाखाय आरो जोंहा आदा सासे दंबावो एबा आंजों फैफादों साथालिनिफ्राय एन्ड अफ कोर्स जोंहा टिंकु आदा बियो लिपिनि बिदा लिपिया इजराइलाव थायो दा लिपियानो आंखौ थिनहरदोंमोन जोंनि गामिखौबो एसे बेरायनानै फैयो होननानै ओंखायनो नै जोंना टिंकु आदाया बेरायहोबाय बेरायहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो जोंखौ नै जाहोहरबायबो बे बर' गामिखौ बेरायनानै गोबांथार जोङो सोलोंनो हादों आरो नुनोबो हादों दा आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामबाय होननानै बे भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबबाय दे थेंक इउ सै